बोरै बे खाथियाव मोननांगौमोनलै ने एसे खाथियाव थांब्रा दे दिनैसो लोगो मोनदों बिब'खौनो 80 बोसोरनि उनाव इउटुबारावबो आं बखियालाय मालायफोरबायदि रोङाना ओरैनो साइजल' लायो मानसिफोरखौनो सेलफि लानोनो सुबिदाखौनो मोनला होथेजोबनाय जाबायना मालाबा फैयोबा एसे जाना थांनो होनलायदों आइया फैगोन ना आंनाव खर'सो लायलै लाबा फैगोन ना नोंनियाव रायलायदेरना होदोब्रा बानायना आं बिस्टिकसो लांबानो गोसो जादोंमोन बिगुरा थाङाना देलाय लागासिनो दं नङा जोंहाथ' लांफानो गोसो आङो माबायाव थांगोन आथिमंगलाव थांगोन दा एगजामबो जासिना जोंना एगजाम खाथियाव थांनो हायाना आरो थगायाब्रा सम मोनबालाय गासिबो थांगोन ना सासे खेदावगासिनो थाबखौनो मोनासै Oh, mah tuh naik. Bojara boja दासो जादों दा दासो समायदोंमोन लांफाखानांगोनलै लांफानांगोन ना हादाननिफ्राय सासे लांफानांगौ लाखिनांगोन आथिमंगलाव थांफाबा जों नोंबा सेमोन साफोरखौ लाखिबाय नै थौ गोजाननिखौ Gituahay dana. जोंथिया आथिमंगलाव थांबा लाखिखागोन फाइनालि लोगोफोर जोंहा ब्रादारनि हाबा आरोना लोगोफोर दिनै थारमाने ओमफ्राय भिडिअ लानाय जादों आरोना लोगोफोर गगा मोननो बिराद मैया हरसे उन्दुनो मोनाखै आरोना लोगोफोर थारमाने नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट्स खालाम लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बिदिनो सापर्ट खालामबाय था लोगोफोर आरो बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोदो सानफ्रामबो नाजाबाय थागोन आं लोगोफोर दैलि खोनादों आरो दा खोनागोन माने खोनादों लेंगुवेजखौ गोसा खालामनांगोन आं एसे खोनाबानायखौ गोसा खालामनांगोन समायदों दे दासो गाबबायलै ओरैनोबा नै दा बिब'आ थालांबाय नालथो लाखिबाय दा बिनानाव थांबाय हिन्जावनि फिसाया माने नैबे बिनानाव नैबे थारमाने खोथायाव दङ आरो ना हिन्जावनि फिसाया मालायनिखा होननाया थारमाने आं बेखौ साननानै एसे बुंबाय आरो ना लोगोफोर असे आं माने लास्ट बिनि महरखौबो लानि ज' लोगोफोर आंना आरोना लास्ट आं इउटुबार नङा बिखुनजोसो देखायहैगोन आं जायो दे जेबो नङा थांबावगोनसो आंबो नायनो ओंखायनोथ' जाजोब्बाय दा जोंना आंल'सै दा थांमारनोसैबो होमबा आयै थालांबाबो हामगौ नंदोंमोन आङो कमेन्ट जाबावगौमोन हरसे थाबोनाय होमबा Ano
Gue helang no. स' लोगोफोर माने दायो बिदाय लाजोब्बाय आरो ना लोगोफोर माने हिन्जाव लागोना दिनै फैदोंमोन दिनै माने बिदाय होनानै थांफिनसिगोन आरो ना लोगोफोर स' लोगोफोर नै दायो थांजोबनो रेडि जाजोब्बाय आरो ना Ba. मा होननानै Ready sini.